Hi guys, everyone friends. आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय चेक आधार स्टेटास। आधार कार्डखौ बोरै चेक खालामनानै नायो बेखौ आं दिनै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिभिउ खालामनानै दिन्थिगोन। नोंथांनि आधार कार्ड एप्लाइ खालामनाया गोबाव दिन जालांबायबो जानो हागौ, नाथाय नोंथांनि इमेल एबा फन नाम्बाराव दासिमबो आधार कार्डनि जेबो SMS फैयाखैब्ला बेखौ चेक खालामनानै नायनाया जोबोद गोनां आरो बेखौ बोरै चेक खालामो बेखौ रोङाब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनानै लादो। आरो आंनिफ्राय मोनसे फिसा रिकुवेस्ट, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालाम, जाहाथे आंनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सौहैयो। गोबाव खालामनोसै, स' लेट्स गो। लोगोफोर, आं दा भिडिअखौ जागायनोसै। जोङो आधार कार्ड एप्लाइ खालामनायखौ नायनो थाखाय जोङो जिखिजाया मोनसे ब्राउजारखौ जोङो अपेन खालामनांगोन। अपेन खालामखांनायनि उनावहाय बेहाय गोजौआव आधार कार्ड टाइप खालामनांगोन आरो नङाब्ला udai.gov.in बिदि टाइप खालामनांगोन आरो बयबो मिन्थिनाय बायदि आङो दा आधार कार्डखौनो टाइप खालामसै। बेहाय आधार DHAAR आधार कार्ड CARD बिदि टाइप खालामखांनायनि उनावहाय बेहाय गाहायाव ग दङ, बे ग'आव क्लिक खालामनांगोन आरो आं दा ग'आव क्लिक खालामबाय। नोंथांमोना बिदि ग'आव क्लिक खालामना होबानो जाबाय। कमप्लिट जाग्रोथों, बे लडिंआ कमप्लिट जाथ'वाखै। कमप्लिट जाबाय। नै बेनो आरो मेन वेबसाइटआ। गाहायनि खोथाखौ मोजां नायो, बेनो https दं स्लेशआव मोननै udai.gov.in बेनो आरो मेन वेबसाइटआ। आं रिकुवेस्ट डेस्कटप साइडआव होदों, बेनिखायनो नैबायदि जाखांदों। हम इउनिक आइडेन्टिफिकेशन अथरिटि अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ इन्डिया बायदि आरो बिदि जाखांदों। आरो रिकुवेस्ट डेस्कटप साइडआव होआबा नै बेहाय माबा जाखांगोन, udai जाखांगोन आरो udai, ओमफ्राय बे गाहायनो थाखागोन आरो बे गोथाङा एखे udai.gov.in बे थाखागोन आरो दा जोङो नै बेनि सिङाव हाबनानै थांनो नांगोन। आं बेयाव क्लिक खालामबाय, नोंथांमोना बेबायदि क्लिक खालामनांगोन। खारगासिनो दङ, कमप्लिट जाथ'वाखै। जाथारसिगोन। जाबाय। नै बेनिफ्राय जोङो बेनि सिङाव थांबावनांगोन। बेहाय नुदोंना नोंथांमोना चेक आधार स्टेटास, बेहाय थांनानै जोङो गावनि आधार कार्डखौ नायहैनो हागोन आरो जादोंना जायाखै, मा जानानै दं नोंथांनि आधार कार्डआ, बेखौ नायनो हागोन आरो आधार कार्ड एप्लाइ खालामनायखौ। आं चेक आधार स्टेटासआव क्लिक खालामबाय, नोंथांमोना बिदि क्लिक खालामनांगोन। अपेन जाबाय। बेनिफ्राय नैबेहाय बेखौ नों फिलआप खालामनांगोन आरो नैबेहाय इनरलमेन्ट आइडि नांगोन, ओमफ्राय नैबेनिफ्राय नैबेहाय डेट टाइम नांगोन आरो डेट, मान्थ, इयार, आवार्स, मिनिट, सेकेन्ड बेखौ होबानो जाबाय आरो बियो आधार कार्ड एप्लाइ खालामनायाव मोनसे रिसिप्ट लेखा हरफायो। बै लेखायाव बे इनरलमेन्ट आइडि आरो डेट टाइम बे थायो आरो बेखौ नायनानै नोंथाङा बेहाय एन्ट्रि खालामना होबानो जाबाय आरो बेनिफ्राय इन्टार सिकिउरिटि कड, बे इन्टार सिकिउरिटि कडआव नै जेरै दं एरै बेखौ 7924 बेखौहाय लिरना होनांगोन आरो नोंथांमोना दा नोंथांमोननिखौ टाइप खालामना होदो। आं दा आंनिखौ टाइप खालामसै। आंनिनो आधार कार्ड, बेयो आं गुबुननिखौ नाया। बेनिफ्राय नैबेहाय डेटखौ होनांगोन 10/01/2019 15/52/53 बेबायदि टाइप खालामखांनायनि उनाव बेखौ लिरना होनांगोन आरो बेहाय
फिसा खालामदों 7 9 2 4 बेखौ कमप्लिट खालामखांनायनि उनावहाय नै गाहायाव चेक स्टेटास बेहाय क्लिक खालामना होनांगोन आरो आं दा चेक स्टेटासआव क्लिक खालामबाय नोंथांमोनहा बिदि क्लिक खालामनांगोन आरो अब्लानो नोंथांनि आधार कार्डआ मा जानानै दं बेखौ नुनो मोनगोन आरो दा नै कमप्लिट जाबाय गाहायाव थायो मा जादों नै जाबाय This enrollment has been rejected due to data process error. If you do not already have an Aadhaar number from another enrollment, please visit an enrollment center to re-enroll. माने आंनि आधार कार्डआ रेजेक्ट जाबाय आरो गोदान बै जाय जायगायाव थांनानै एप्लाइ खालामदोंमोन बै जायगायाव थांनानै रिएप्लाइ खालामफिननो नांगोन आरो नोंथांमोनहा सोरनाबा बेबायदि जादोंब्ला रेजेक्ट जादों होननानै साननानै लादो आरो रेजेक्ट जादों साननानैथ' लानाय नङा रेजेक्ट जाबाय आरो गोदान खालामफिननांगोन आरो बेबायदि जादोंबा आरो रेजेक्ट जायाखैब्ला नै बै खनायाव ओरै लेफ्ट साइडथिं खनायाव माबा देखाय कंग्रेचुलेसननि गाहायाव इयर आधार कार्ड जेनेरेट देखायखागोन आरो जेनेरेट देखायदोंबा जाबाय आरो नोंथांनि आधार कार्डआ जाबाय होननानै साननानै लादो आरो स' नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' गाइस